खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों जयैनो हमजानाय बारग' एनडिएफबिनि साबा सोद्रोमाफोरखौ चिरांनि काजलगावआव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव लाबोनाय जाबाय। गोख्रों रैखाथि होनायनि गेजेरजों काजलगावआव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव लाबोनाय जाबाय आरो बिथांमोनखौ गावगाबागावनि जिल्लायाव दैथायहरनाय जागोन। मुंफोरा फारियै रिफिकां गयारि, जर्ज बर', खरगेश्वर बसुमतारी, अजय बसुमतारी आरो राजु सरकार बिथांमोन गासै साबाखौ काजलगावनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दोनफैनाय जाबाय। फोरमायथिनाय बायदिब्ला आसामनि गिबि मन्थ्रि आरो मिरु सरकारजों सावरायनाय जादोंमोन आरो 1 सप्तानि गेजेरावनो बिथांमोनखौ लाबोनायनि खोथा होदोंमोन। बे लेखायैनो बिथांमोनखौ चिरांनि काजलगावआव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव लाबोनाय जादों होननानै फोरमायथिदों। जोबथेसालियाव सिबिआइआव गोग्लैनाय 6 आरो एनआइ केसआव गोग्लैनाय 5 बिथांमोनहा दंमोन। बे समाव सिबिआइ केसआव गोग्लैनाय 6नि मादाव 5खौ चिरांनि काजलगावआव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव लाबोनाय जाबाय। भारतआ पाकिस्तानाव थाद'नाय गैयै बमा गावहरनानै दिवाली फोरबो फालिदों। पाकिस्ताननि लाहौराव थाद'नाय गैयै गुलि गावहरदों आरो पाकिस्ताननि लाहौराव थानाय एयार डिफेन्स सिस्टेमखौ डेस्ट्रय खालामदों अदेबानि खहा खालामदों। चाइनायाव बानायनाय HQ-9 एयार डिफेन्स सिस्टेमखौ डेस्ट्रय खालामदों भारतआ। बेनि अनगायैबो भारतआ कराची एयारपर्टआवबो एटेक खालामदों अदेबानि गाग्लोबदों जेराव पाकिस्तानाव हालाय हाफाय जानायखौ नुनो मोननाय जादों। लाहौरनि अनगायैबो पाकिस्ताननि मोनगु नोगोरावबो हालाय हाफाय जानायखौ नुनो मोननाय जादों। मोनगु नोगोराव थानाय मोनजिनै जायगायाव ड्रनजों गाग्लोबदों भारतआ। बेनि मादाव रावलपिंडी, गुजरानवाला, साकुवाल, आटक, बाहावलपुर, मियावाली आरो माखासे गासै मोनजिनै जायगायाव ड्रनजों गाग्लोबदों भारतआ। बेनि अनगायैबो भारतआ पाकिस्ताननि 4 फाइटार जेटखौ गावख्लायनो हादों। बेनि मादाव 2 F-16 आरो 2 JF-17। भारतआ पाकिस्तानखौ गोख्रोङै गाग्लोबनायनि अनगायैबो बालुच लिबारेशन आर्मियाबो पाकिस्ताननि आर्मिनि सायाव गाग्लोबदों। आर्मि लानानै फैनाय बा आर्मि गाखोनानै फैनाय गारिखौ आइडिजों बेफ्रुहोदों जायजों 14 पाकिस्तान आर्मिया जिउ खोमानो गोनां जादों। रायजोनि दाब जायगायाव गिख्रंथाव बारहुंखा आरो गोबां रोजा अखा। गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों फारसेनिफ्राय सिलिंखार जादों रायजोनि माखासे जायगाफोराव। गेदेर दंफां लाइफांफोरा गुबुनायखौ नुनो मोननाय जादों आरो बारहुंखा बारनायनि जाहोनाव न' बां आरो फरायसालिनि थिं आरो इन्जुरफोरखौ बिरखारनायखौबो नुनो मोननाय जादों। श्रीभूमि, दिग्बय, दुलियाजान, तिताबर आरो तियक बेफोर जिल्लानि माखासे जायगाफोराव गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों फारसेनिफ्राय सिलिंखार जानायखौ नुनो मोननाय जादों। गेदेर दंफां लाइफांफोरा लामा सामायाव बायसिननायनि जाहोनाव गोलाव समनि थाखाय हान्था मेलाया बन्द जानानै थानो गोनां जादों। उनाव जेसिबिनि मददजों लामायाव गोग्लैनाय गेदेर दंफांफोरखौ बोखांनानै गारहरनो गोनां जादों आरो बेबायदिनो गोबां जायगायाव मोब्लिब खुन्थियाबो गुबुदों आरो दंफां लाइफां बायसिननायनि जाहोनाव मोब्लिब थारा जदों जायनि जाहोनाव गोलाव सम मोब्लिब गैयैबो जादों माखासे जायगाफोराव। भारतआ पाकिस्तानखौ गाग्लोबनायनि उनाव पाकिस्तानाबो भारतखौ गाग्लोबदों। मिसाइल आरो ड्रननि गेजेरजों माखासे जायगाफोरखौ टार्गेट खालामनानै गाग्लोबदों। 9 मिसाइल आरो ड्रननि गेजेरजों 15 जायगाखौ टार्गेट खालामनानै पाकिस्ताना गाग्लोबदों। मिलिटारि आरो सिभिलियन साइड अदेबानि सुबुंफोर थानाय जायगाखौ टार्गेट खालामनानै पाकिस्ताननिफ्राय गाग्लोबदों। नाथाय पाकिस्तानी मिसाइल आरो ड्रनखौ इन्टारसेप्ट खालामनो हादों। भारतनि 15 जायगायाव टार्गेट खालामनानै गाग्लोबनो नाजादोंमोन। मिलिटारि आरो सिभिलियन साइड अदेबानि सुबुंफोर थानाय जायगाखौ टार्गेट खालामनानै गाग्लोबनो नाजादोंमोन पाकिस्ताननिफ्राय। काश्मीरनि उरी जाय एल'सनिफ्राय 3 किल'मिटार गोजान, पुंछ, कुपवारा, बारामुल्ला, मेंढा आरो रजौरी सेक्टरफोराव गुलि गावहरदों। बेनि अनगायैबो जम्मू, पठानकोट, उधमपुर बेफोराव थानाय मिलिटारि स्टेशनखौ ड्रन आरो मिसाइलजों गावहरदोंमोन नाथाय बेफोर गासैखौबो इन्टारसेप्ट खालामनो हादों भारतनिफ्राय। इन्डियान एयार डिफेन्स सिस्टेमनि रासियाव बानायनाय S-400नि गेजेरजों इन्टारसेप्ट खालामनो हादों मिसाइल आरो ड्रनफोरखौ। पाकिस्ताना भारतखौ मिसाइल आरो ड्रनजों गाग्लोबनायनि अनगायैबो एल'सियाव थाद'नाय गैयै गुलि गावनानैबो गाग्लोबदों जेराव भारतनिफ्राय 16 सुबुङा दासिम जिउ खोमानो गोनां जाबाय आरो 5नि बांसिनानो जोखोम जादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। जिउ खोमानांनायनि मादाव आइजो आरो उन्दै गथ'साफोरबो दङ। गासै भारतआव दासिम
सा16 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो 50नि गोबाङा जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। ओजोंहाय भारतनिफ्राय पाकिस्तानाव गाग्लोबहरनाय माखासे ड्रन गासै 24नि बांसिन ड्रनखौबो डिस्ट्रय खालामनो हादों बा खहा खालामनो हादों होननानै दाबि खालामदों पाकिस्ताननिफ्रायबो। ब्लेकआउटनि बिथोन रायजो सरकारा माखासे रायजोफोराव ब्लेकआउट अदेबानि गासैबो मोब्लिबखौ बन्द खालामनो थाखाय बिथोन होदों रायजो सरकारा। जम्मु एन्ड काश्मीर, पान्जाब आरो राजस्थान बेफोर रायजोफोराव ब्लेकआउटनि बिथोन होदों रायजो सरकारा। मोनानि 9 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम गासैबो मोब्लिबखौनो बन्द खालामनो थाखाय बिथोन होदों। नाक्सलेटनि गाग्लोबनायजों एन्टि नाक्सलेट फर्सनि 3 जुनियर कमान्ड'फ्रा जिउ खोमानो गोनां जादों। लेन्डमाइन ब्लास्टनि गेजेरजों 3 जुनियर कमान्ड'फ्रा जिउ खोमानो गोनां जादों। तेलेंगाना, छत्तीसगढ़, बड'राव जादों बे जाथाया। सानसे सिगांसो छत्तीसगढ़नि बिजापुराव सानै उदखारिफोरखौ गावथारनो हादोंमोन। मख'नो गोनांदि 2025 मायथाइयाव छत्तीसगढ़नि मोननै जिल्लायाव 250 माव'इस्टफोरा गावसोरनि आखाइखौ दैखांदों अदेबानि सारेन्डार खालामदों। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जाबाय थानायनि गेजेरावनो भारतआव हेलिकप्टार क्रेश जादों। हेलिकप्टार क्रेश जानायजों 6 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों, जेराव जिउ खोमानांनाय 6नि मादाव 5 आइजोफोरमोन। जिउ खोमानांनाय बिथांमोनहा झारधामनि दावबायारिफोरमोन अदेबानि बिथांमोनहा झारधाम फारसे थांगासिनो दंमोन। उत्तराखन्डनि गंगोत्रीनि साखाथियावनो बे हेलिकप्टारा क्रेश जादों। उत्तरकाशीयाव बे हेलिकप्टारा क्रेश जादों आरो बे क्रेश जानायजों गासै 6 जिउ खोमानो गोनां जादों। गासै हेलिकप्टाराव 7 दावबायारिफोर दंमोन। 7नि मादाव 6 जिउ खोमानो गोनां जादों आरो सासेया गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों। जाथायखौ खौरां मोननायनि उनावनो SDRFनिफ्राय थांनानै रैखा खालामनाय हाबाखौ मावहैदों आरो जाय बिथाङा खुनुरुखुमै जिउ रैखा मोनदों बिथांखौ रैखा खालामनानै फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनदों आरो बिथाङा बे समाव गोब्राब थासारियाव फाहामथाय लागासिनो दङ। गंसे मटरसाइकेल बायोब्लानो नोंथाङा टिभि मोननो हागोन। मणिपुराव थानाय हन्डा श'रुमा गेदेर अफार लानानै फैदों। रंजालि बैसागोनि थाखाय गेदेर अफार लानानै फैदों मणिपुराव थानाय हन्डा श'रुमा। नोंथाङा जुदि मटरसाइकेल नङाबा स्कुटि बायोब्ला बेसेन नाङालासे गंसे मिक्सार ग्राइन्डार, 2 हेलमेट, 3 लिटार पेट्रल मोननो हागोन। बेनि अनगायैबो SP 160 मडेलनि मटरसाइकेल बायोब्ला 32 इन्सि गुवारनि टिभिबो मोननो हागोन। गोख्रै नोंथाङा बेफोर खाबुफोरखौ लादो, मानोना रंजालि बैसागुनि मुङाव फोसावनाय बे गेदेर अफारा गोलाव समनि थाखाय थानाय नङा। मोजाङै मिथिबावनो थाखाय 8486635721 नङाब्ला 7002601255 बे जानबुं नाम्बारावबो फोनांजाबनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।